नोंथांमोना आं मानो खदाल दिन्थिदों नोंथांमोना मिन्थियाखै जानांगौ। दिनै जोङो खुसिया जावनो फैदों। खानायखौ सिनना लादों आङो। माने एसे गबाय थादों खानाया ओंखायनो पुरा टाकलु मारिना लादों आं खानायखौ। खदाल दिन्थिनायनि जाहोना जाबाय जों माने खुसिया जावनो फैदों आरोना दिनै। ओमफ्राय मोनफैबाय नै जायगायाव सफैबायानो। ओमफ्राय खिथिगोन नोंसोरनो माबायदि खुसिया गुदुङा माबायदि थायो। नायलांबाय थादों नोंथांमोना। लेट्स गो। Ya. Ini jauhlanan nagiरो आरो ना गुरुंखौ। गुरुंसो ना गातासो होनोलै गातासो मोनबाय माथो र' खिना नै गारा गुरुङा माबायदि स्लिम थायो नै स्लिम जायो आरो ना गुरुङा फारा गिदिर जानाय नङा हा बरिया गाता ओमफ्राय मोनसे kurang sikit lah. Gila. Singol dong mendang kela. गंसे गुरुं मोनबावदों जोङो दहायनिया फेकसोमोन इडिटसोमोन नै बोरै स्लिम जायो नै लागावदो जि साइसनि बानायना लादों नै गुरुंखौ उल्थासो जावनांगोन बेखौ ओमफ्राय खेग्रोना लानांगोन माने सिगांथिं गुरुं एन्जर बादि जावलांबा मोना आरोना खुसियाखौ एसे उननिफ्राय जावनांगौ आरोना नायखौ टिट ना खालामनांगोन न' नुबाय मालखौ नुबाय सिङाव बाय सिङाव दा दं ना ya ha ya सिङाव दं मोनाखै माथो आंलाय थैबाय बे दानिया इथिफाय खानांगौमोनलै मालखौ न'आव दङ मालखौ नुबाय मा betulnya musik kita jenis mana bay? Hah? Mak mundur? Mak mundur? Mundur mana mak? Dia habis bayar. Munadrion. Nih. Umbai. Beli pernah. Oi. Nih, moनजेनबाय मासे. लाबोदोलै. मासे मोनजेनबाय. नै. Seterusnya masih menang. Nih, masih menang. Potse. जोंना सिपाहिफोरा गुरुं मोनसे मोनबावबाय आरिसनि खेनायखौ देन्जार ला सदिन नामा गुरुं मोनसे मोनबावबाय दा साफा खालामगासिनो हा गाता गोरलैलै खुसिया खुसिया गोरलैखौलाय मानो नांगौ नालै मासे गोरलै सोरलै लानो होलै नोंलाय गुरुङानो हेब्रे खैथाबा जालांबायलै सयथिबो मोनसिगोन नांलै बेखौ गोमाबाय नाङो
Masih nubai. Umurli. Mau lah mereka. Tarik siapa? Abang ni, rere kisilah. Masih mau ni. Para kita nolak dia. Jadi. Hari cingkurung nung bawa biar mungkin badi mengkadang angah. Ni masih mau boy. Belegi. Saya sekilas na. Nang balik ya. Matam sampai mati. Belek sih ya. Wih, semua begini beli dia. Zabardast. Maaf syap. Makan apa tu ke nih? Hari ini. Sebut apa saja? Numpuk apa saja no? Vitamin betul. Acha नोंथांमोन आं खोन्थानो बावगारदों मा जायगायाव जोङो जावफैदों माने खुसियाखौ ओइ जिं हाग्रा नुदोंना बै जिं हाग्रा बेनिफ्राय मथा-मथि 500 मिटार जागोन आरोना 500 1 किलोमिटार हमना ला दे थ' बेयो माने अरां नेशनेल पार्क आरोना बै नुहुरनायफोरा ओमफ्राय बेफोरबायदि जायगायावनो जिं माने जावो आरोना नेशनेल पार्कआवथ' हाबनो मोना नालाय जिं जों बेफोरबायदि माबायाव बिलोआव जावो आरोना बै नुहुरनाया अरां नेशनेल पार्क थ' जों जावबावनोसै बेवहाय थ' जों मोनफैबाय आरोना जायगायाव ओमफ्राय जोङो गुरुं नागिरबाय थादों आरोना दायो आंथ' नागिराखै मा नागिरदों गुरुं बिथिं ना सारदों बिथिं जों गुरुं नागिरदों गुरुं मोनसे मोनदों खिन्थु गैया बायदि मोनदों आरोना आं बेयाव माल दोङो मोजां जाव Shatarangli. Bas muria. Tamu nevi shanian arna. Lele. Tiapa nang trali. Yudi. Ini kan ada. Yo ne kam jadi. Ini lewat sini. Kita betul. Tiapa sih. Ini lagi ni. Ini lagi cukup nak. Yo punya dah. Yo ada biji min kayu. Nih, burungan ini. Gatanan. Kusiya kabdang kusiya. Apa ini? Kasih banget tuh kasih dia. Nih. Ini. Itu kan ada mun. Ini kena kak. Hari orang bukan lu suruh orang. Tuh, nam lagi. Nam boleh nam. Nam boleh. Ariful Hussein. Ariful Islam. Acha. Tumara lagi. Suara kartun. Tumara lagi. Zahidul Islam. Mujahidul. Kelas kudu. Tityo. Ola poti jani. Ola lik jani. Acha.
স্কুলের নাম কি কোসারি স্কুল আমি কোসারি তুমি তো কোসারি নাই না হ্যাঁ ও স্কুলের নামটা কোসারি আচ্ছা কোসারি স্কুল কোসারি এলপি স্কুল আচ্ছা তোমার নামটা কি মেনা সাকরা মেনা আক্তারা আক্তারা আচ্ছা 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 ভিডিও আমার ইউটিউব চ্যানেল আছে তো ইউটিউব চ্যানেলে ডালবো এটা ডালতে লাগে নাই ডালতে লাগে নাই আচ্ছা ঠিক আছে হ্যাঁ লাইক দিয়ে দিবেন एसांखिनिखौ मोनबाय आरो ना जावनानै तो एसांआनोसै एसांखिनिखौ मोनबाय आरो ना मथा मथि आधा केजि बारगोलै ना 2 केजि ना 2 केजि आरो पसिस जागोन आरो 1 केजि जागोन आरो ना dorong lo nang ताबोलै हाबा बियो मेल्ला जागोनथ' आसु खाला मना लाग्रा खामनाया बेखौ पसिन बायसा जावग्राया बेसे बे मासेयानो गोदोरसिन आं मोननाय आं जावना मोननाय थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोनथोंसै